हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे सांग्रांथि रादाब लाबोना होफैनो नागिरनाय जादों आरो बे जाहैबाय नोंथांमोना नुबाय थानाय खौरां बिजोङाव गोसारनाय एम्फौनि बागै आरो जाय एम्फौखौ नोंथांमोना स्क्रिनावबो सावगारियाव नुगासिनो दं आरो बिनि गाग्लोबनाय एबा आघात खालामनाय बिनि बागैबो नोंथांमोनहा बेयाव मिथिनो मोननाय जागोन। बेजों लोगोसे बे एम्फौनि गुबै मुं, थाग्रा जायगा, लैखोन, गाब, महर आरो बिनिफ्राय बिनि गाग्लोबनाय, बिनिफ्राय फारसेथिं बिनि फाहामथाय आरो बिनि सायाव सांग्रांथि लानो गोनां बाथ्राफोर, बिनि गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों बाहाय कालेक्सन खालामनानै एबा नायबिजिरनायनि गेजेरजों फोरमायनो लानाय जादों। दा अब्ला फैदो बेयाव फारि फारि जों नायदिनि मा दं बाहाय। फार्स्टआव दं बे एम्फौआ मा बुस्थु, बे जाहैबाय नाइरबि फ्लाइ बेनि मुङा आरो बेखौ गोबां लकेल मुं हिसाबै गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन बुंनाय जायो होनदों आरो बिनि गाग्लोबनायनि लैखोनखौ नायनानै बेखौ एसिड फ्लाइ होननानैबो मिथिनो मोननाय जायो होनदों आरो बिनि जोनोम जायगाया गाहायै आफ्रिका हादरनि खोला बाहागोआव जादों होनदों। नाथाय गाहायै बियो दा आफ्रिका हादराव दङबाबो दा बेनिफ्राय गुबुन गुबुन हादराव गोसारलांबाय। जोनोम जानायनिफ्राय जागायजेननानै बियो गुबुन गुबुन हादराव गोसारलांबाय। दा गाहायै बेयो आबाद फोथाराव थायो होनदों आरो गोबां एखे रोखोमनि दङ होनदों, नाथाय गासैबो गिथावना नंजोबा एबा एसिड फ्लाइ नंजोबा होनदों। महरा एखे जानो हागौ नाथाय आखला एबा बिनि आघात खालामनाया गुबुन गुबुन जानो हागौ होनदों। बेखायनो महरा एखे जाबाबो गुबुन गुबुन जायगायावनो एखे रोखोमनि एम्फौ मोनोब्लाबो नाथाय बेयो एसिड फ्लाइ नंजोबा होनदों। दा बेनिफ्राय महर आरो दाथायनि बेलायाव नोंथांमोना जेखौ नुनाय जादों बियो गाब एरि महर एबा मोनसे मोस्रोमानो आरो बेखौ जोंनि लकेलाव गोबां मोननाय जायो, माइ आबादाव गोबां मोननाय जायो एखे रोखोमनि आरो जोंनि बारिफ्रावबो थायो। नोंथांमोना बेखौ निस्सय नुबाय जानो हागौ। खर'आ गोसोम, गेजेरावबो गोसोम, बेनिफ्राय गोमो जिद, गोजा जिद आरो खिथुआव एबा लानजायथिंजायबो गासिबो गोसोमानो। फारसेथिं बिनि महर दाथायखौ नायोबा एसिड फ्लाइनि बेलायाव बिनि गोलावा 6निफ्राय 10 मिलिमिटार गोलाव जागोन होनदों आरो बेनिफ्राय 0.5निफ्राय 1 मिलिमिटारसिम गुवार जायो होनदों। दा बेनिफ्राय बेनि गाग्लोबनायनि बेलायाव नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों बे एम्फौआ नाथाय गोरलैयैनो रावखौबो अरा एबा सुनोबो रोङा एबा सिदेराबो एबा जेबो रोखोमनि बेबादि गाव जेबो माने गाग्लोबनाय एबा आघात खालामनाय जाया होनदों। नाथाय बियो मानबाय देरोब्ला एबा हुब्लिरलाङोब्ला बेनि देहानिफ्राय माखासे गावनियाव मोदोमाव थानाय एसिड रोखोमनि मुवाफोरा नाङो होनदों आरो बे हुब्लिरलांनायनि उनावहाय माखासे घन्टानि उनाव लोगो लोगो नङाबाबो माखासे घन्टा समनि उनावहाय बियो बे हुब्लिरलांनाय एबा बे मानबायलांनाय जायगायाव आलौवो होनदों आरो खामलाबनाय बादि जायो, सायो, मानसुवासु मोनो, जायखौ एसिड नांनाय समावहाय मोनो बेबायदि अबस्था जायो आरो महराबो एखे रोखोमनि जायो होनदों आरो बेखायनो एसिड फ्लाइ बुंनाय जायो बेखौ। आरो बेनिफ्राय बियो एसिड नङाबाबो केमिकेलनि गाग्लोबनाय महर एबा आखु बायदि जायो होनदों। केमिकेल जिहेथु जोंनि देहायाव नाङोबा जाबादि जायो दा बेबायदि एखे रोखोमनि जायो होनदों। दा बेखौ सावगारियाव जेखौ नुनाय जादों नोंथांमोना आरो बियो सिलिगुरिनि मोनसे दा भइस अफ सिलिगुरि बे खौरां बिजोंनिफ्राय होनाय जादों आरो बेखौ नोंथांमोनहा चेक खालामनायबा नुगोन बेनि। मानो होनबा दा बर्थमान सिलिगुरि एबा सिक्किम आरो वेस्ट बेंगल बेफोराव गोबां गोसारनायखौ नुदों। दा बेनिनो ससियेल मिडियायाव भाइरेल गोबां जागासिनो दङ। दा गिबियाव बियो आफ्रिका आरो आथिखालाव फ्राय हादरावनो गोसारबाय। भारतआवबो 2019 मायथाइयाव बेखौ मोननाय जादोंमोन खोला भारतआव, जायखौ खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो हानाय जादों आरो आथिखालाव सोनाब बंग, सिक्किम बायदि रायजोआव गोबां गोसारनानै दङ आरो आसामाबो बिनि साखाथियावनो दङ। दा बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ फोसावनानै होनाय जादों आरो जिथु खौरां बिजोङाव नुबाय थादों नोंथांमोनाबो मिथिनो गोसो जादों जानांगौ। दा फाहामथाय आरो सांग्रांथिनि बेलायाव नोंथांमोनहा मोनगोन बे एम्फौआ गाग्लोबनाय जायगायाव जेलाना आघात जागोन एबा खुनि जागोन, दा बे जायगायाव गुसु बेसाद एबा लसन एबा गुसु क्रिम आरो आलौनाय आरो अर खामनाय बायदिसिनाफोराव फुनग्रा क्रिम बायदिसिनाफोरखौ जोङो फुननानै दसेनि थाखाय आराम लाथ'नो हानाय जायो होनदों आरो बेनि उनावहाय डक्टरनि खाथियाव थांनानै डक्टरनिफ्राय हेफाजाब लानानै बेनिफ्राय साबसिन फाहामथाय लानो हानाय जागोन होनदों। नाथाय इमिडियेट सलिउसन दसे थाखायनि थाखाय जोङो बैफोर लसन, गुसु गुसु क्रिम एबा आलौनाय बेसाद, आलौनाय आरो खामलाबनाय बायदिसिना बेसादफोराव खुनि जानायफोराव फुनग्रा बै क्रिमफोरखौ जों फुनथ'नानै लानो हायो होनदों। दा बेनिफ्राय एम्फौआ नुनायाव गोबां एखे थायो नाथाय सिनायनो गोब्राब जायो। दा बेखौ आं दहायनो बुंखादों। बेनि थाखायनो दासान्दि नोंथाङा बे एखे रोखोमनि एम्फौआ एसिड फ्लाइ नङाबाबो जोङो बोसोर सिगांनिफ्रायनो गोबां बोसोरनिफ्रायनो नुबोबाय थाखानाय एखे सिनायखानाय एम्फौबाबो नाथाय महरा एखे जानायलाय जोङो बेजों दा गेलेथ'। बर्थमान दासान्दि बे एम्फौआ जिहेथु जोंनि साखाथियाव दंफैसै, बेखायनो जुदि नोंथांमोना सिगांनिफ्रायनो नुखानायब्लाबो नाथाय बेखौ जोङो सिनायनो हाया नालाय एक्जेक्टलि, नाथाय बेनि थाखायनो जोङो सांग्रांथि थाथ'। गासैबो महरनि बेबादि एम्फौनिफ्रायनो जोङो सांग्रांथि थाथ'नाया मोजां। दा बेखौ जों सानदों एबा आं सानो। बेनिफ्राय
बेबायदिनो गुबुन गुबुन एम्फौफोर जोंनाव गोबांफोर दङ बेफोर गिथावना आरो बिनि सांग्रांथि लानाय दा बिनि सोमोन्दै गोबां भिडिअ दंखायो बेफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ बेयाव थांनानै नायनो हानाय जागोन बेनिफ्राय लिंकफोराव नोंथांमोननो फारि फारि होखानानै लाबोनाय जादों जायखौ सिगाङाव आपल'ड खालामनाय जादों आरो गोबां भिउसबो मोननो हानाय जादों गोबाङानो सापर्टबो खालामदों दा बे गासै खौरांफोरखौ नोंथांमोननि थाखाय विकिपिडिया आरो बेनिफ्राय गोबां खौरां बिजोंफोरनिफ्राय मोननाय जादों जायखौ आं कालेक्ट खालामनानै लादों नोंथांमोनाबो सार्च खालामनानै नायनो हागोन एसेनोसै गोजोन्थों।